सुना लाखांजोब्बाय आरोना। बे बाल्थिंसो जानो एसे नांगौमोन, दहायनिया बाल्थिंसो जाबाय, ओमफ्राय बे बाल्थिंसो जानो थाखाय एसे नांगौमोन आरोना। बुरजा ओंखारखादों देग्लाय। लास्ट सुगासिनो दङ, सुनानै रुना लानोसै आरोना। थरै हालदै रुबाय नै, हालदैखौ हाना लाबाय। गोदाव सोराव सेस खामजोब्बाय। बोखांदो बोखांदो मोनबाय। रुनाया गोदौगासिनो आरोना, बरियाके गोदौगासिनो। गोदौदों आरोना, बरियाहाय अराव रुगासिनो दङ। थ' बेखौ दिनैहाय रुनाल' दोनसै आरोना, ओमफ्राय गाबोनहाय बे माबानिफ्राय बोखारनानै, बासननिफ्राय बख'नानैहाय हाखावसिगोन आरोना। ओमफ्राय हाखावनानै बेखौ आरामसे सान्दुंआव फोरानगोन आरोना जोङो। थ' आंहा थांनाय बोसोराव फोरानखानाया एसे दङ, थ' बिजों मिक्स खालामसै आरोना। देग्लाय माने बे खामदो गिदिरजों खामदोसो ओंखारदों आरोना, बारा ओंखारदों देग्लाय। थ' दिनैहाय नेक्स्ट मरनिं आरोना। मैयाहाय माने माबाखौ हालदैखौ रुना लाबायमोनलाय रे हरावहाय, रुनाल'सो दोनबाय। ओमफ्राय थ' जेबो मावासै, दायो हाखावनानै फोराननांगौ आरो। थ' बेखौनो मावनो थाखाय आं रेडि जाबाय आरोना फुङावनोहाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला, नायनो इन्टारेस्ट मोनदोंब्ला, प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। थ' नायनानैल' थानांला, चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। दायो आङो माने हालदैखौ हाखावनानै लानोसै आरोना। दों हाथायबो बिराद सादों दाखालिनिफ्रायनो, मानो सादों जाबाय थादों आङो दिनैसो मिथिबाय। आंहा माने हाथाय हागाम आरो बिथिं ओंखारलायनो नागिरदों आरोना। दाखालिहाय बिथिं ओंखारबाय गाहायाव, दा बिथिं राइट साइडनि गाहायाव ओंखारनो नागिरदों आरोना। ओरैबायदि खस्थ' मोनखायो आं, हाथाय एम्फौसो जाबाय ना मा सानबाय थादोंमोन। थ' नायलांबाय थादो आरोना, हालदै हाखावनाय माने मावनायखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामसै आरोना। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांबाय थानोसै। दंमोन ना, ओमफ्राय रुनानै नै दिनै माबाजोब्बाय आरोना, ओमफ्राय बेखौनो हाखावना लागोन दां, बेखौनो हाखावना लानोसै आरोना। दायो सेखाबो लाखाबाय, खादाबो लाखाबाय। दायो नै बे हालदैखौ हाखावनानै लादों आरोना। नैबेयाव दङ, हाखावजेनबाय आरोना, हाखावगासिनो। बेखौ मिया हरावनो रुना लानायमोन, गोदोद्रायखौ मोनथाम खालामदों आरो। नै हाखांजोब्बाय आरोना। नैबेयाव बाहाय दालायाव दालासे, ओमफ्राय बिथिं सान्द्रियाव सान्द्रिसे, मोनसे बे मोननै मोनथाम, ओमफ्राय नै खादायावबो एसे होबाय आरोना। माने दाला गैला आरोना जोंहा न'आव। ओमफ्राय दायो माने आयंमोनहानिफ्राय आङो दाला लाना फै होननानै होनदों आरोना बिनानावखौहाय। ओमफ्राय नैबेखौ जों दालायावहाय गुवार खालामगोन आरोना। थ' दायो सान्दुङाव होबाय आरोना, रानबाय थाथोंसै। बेखौ रानखांनानैसो ओमफ्राय हैसिगोन आरोना। बेखौ माबा फेरेदनो थाखाय, बेखौ हालदै खालामनो थाखाय फुरा मेचिनाव हैसिगोन आरोना। ओमफ्रायसो हालदै माबा जासिगोन आरोना, बेयो गुन्दै जासिगोन आरोना। बेखिनियानो आरोना, हाखांजोब्बाय दायो। दायो माने हालदैखौ हाखांजोब्बाय आरोना, हाखांजोबनानै माबाजोब्बाय। ओमफ्राय आखाइया फुरा हालदै नांजोब्बाय, लेफ्ट साइडथिंबो आसुगुरफोरावबो नै जि गाज्रि नुखाबाय। ओमफ्राय राइटआवबो नांदों आरोना, फुरा हालदै नांजोब्बाय, हालदैफोरखौ हाखावजोब्बाय। थ' आङो दायो दाला मोनसे सान्द्रि मोनसे माबा खालामना दोनबाय आरोना। ओमफ्राय दा खादायाव मोननै दं, बेखौ दालायाव गुवार खालामनानै बिदिनो सान्दुङाव होबाय थानोसै। सान्दुङाव होनानै ओमफ्राय बेखौ फोरानजोबनानैहाय मेचिनाव लांसिगोन आरोना फेरेदनो थाखाय। आंहा नै खावलाया इथिंनिखौ गोदोर, इथिंनिखौ गिदिर, इथिंनिखौ फिसा नुदों, माने हाथाय ओंखारदों आरोना। सिगांबो आङो मोनसे ब्लग होखांबाय, बिथिंजाय गालैहाय हाथाय ओंखारनायखौ ओरैबायदि खस्थ' मोनखादोंमोन आरोना, रायज्लायनो हाया बिदि। दायो नै बिथिंगालै बुबोदों आरोना, बिथिंगालै बुबोदों, दा बिथिंगालै ओंखारदों आरोना। हाथाय हागाम ओरैबायदि खस्थ' मोनलायसिगोन, ओंखाम जानो हाया, दै लोंनो हाया, गावनि खुदैखौनो गारनो हाया, मन'नो हाया, बेबायदि जायो आरोना। ओरैबायदि खस्थ' मोनखायो आंहा हाथाय हागाम ओंखारबाथाय, आयु जा खस्थ'। मुलि लोंबाबो माने मोजां जाया, दसेल' सागायो, बिदि जायो आरोना। थ' दायो हाखांबाय, ओमफ्राय बेखौ दायो सान्दुङाव होबाय थासिगोन। ओमफ्राय बेखौ सान्दुङाव होखांनानै रानखांनानै फेरेखांब्ला नोंथांमोननोबो आं शेयार खालामगोन आरोना। दिनैनि बे हालदै हानाय ससे ब्लगा बेसेयावनो आङो दोनथ'नोसै आरोना। Thank you so माच जायफोरा आंनि भिडिअखौहाय नायबाय, नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय thank you so माच नोंथांमोन आंनि ब्लगखौ नायनायनि थाखाय। आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना। स' नायनानैल' थानांला, चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो आरोना अननानै। थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै आरोना। बाय बाय। खोमसि हालदै सुदों, हालदै रुनो थाखाय हालदै न'निनो आरोना, न'आवनो गायनाय न'निनो। थ' दायो सुना लादों आरोना। नै बेयाव दंबावो सुनो गोनां, बाल्थिं मोनसे सुखांबाय, ओमफ्राय नै दा बेखौ सुगासिनो दं आरोना। बाल्थिंनिखौ दोनहैग्रोदों। थ' रुगोन आरोना हालदैखौहाय, न'आवनो गायनाय, न'आवनो गायदोंमोन आरोना आङो। बरिया, थांनाय बोसोरावहाय एसेल' होदोंमोन, देग्लाय बुरजासिन होदों आरोना हालदैया। थ' बेखौ सुना लादों आरोना, सुनोसै। माबा बाल्थिं मोनसे सुखांबाय, ओमफ्राय दा नै दागारि मोननै दंबावो। ओमफ्राय खादायाव फज'नानै दैसायावनो बरियाके सुदों आरोना, गेले गेले जा गुसु दैयाबो। सुना लाजोब्बाय आरोना, गायखांजोबदो। थ' बिदिनो साफाहाय सुना लाजोब्बाय। ओरै थुना होलाय आरोबाव बरिया। दा नैबेखौ आरो माबाबावसिगोन आरो लाबावनोसै। दा सुना लाबावग्रोनोसै आरोना। नै दैया नैबे बाल्थिंजोंनो बाल्थिंसो सुखांबाय, ओमफ्राय दा नै खिनि आरोना।